लोगोसेनो जोंनि गेजेराव नुजाथि फैदों आदा दस्ति बर' बिथाङानो जाहैबाय बेलकुसिटिया बाथौ गौथुमनि नेहाथारि लोगोसेनो बिथाङा आरो दा माने रुलिं जा सरकार बेयाव बिथाङा पिसिडिसिआव भाइस चेयारमेनबो थ' आदा बिथांखौ आङो जोंनि लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइ बरायबाय बिथाङानो जाहैबाय रङिया बिहारनि गाहाय नेहाथारि दस्ति बर' आदा दायो आङो सिनायथि आखायाव लादों टिंकु बर' टिंकु सरगियारि बिथाङा जाबाय रङिया बिहार बाथौ गौथुमनि लाइमोननि नेहाथारि बिथां आदा टिंकु बर'खौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खालामबाय लोगोसेनो जोंनि बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खालामबाय दायो आं सिनायथि होनो आखायाव लादों मानियालासि उपेन बर' बिथाङाबो रङिया बिहार बाथौ गौथुमनि सासे मावथि सोद्रोमा गोख्रों मावथि सोद्रोमा आदा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खालामबाय लोगोसे बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो गुरै खालामबाय दायो आं सिनायथि होनो आखायाव लादों रमेश बसुमतारी आदा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खालामबाय थ' बिथाङाबो रङिया बिहार बाथौ गौथुमनि सासे गोख्रों मावथि सोद्रोमा बिथांखौ गावनि सिनायथिखौ लाबाय दायो जोङो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खालामबाय दायो आङो सिनायथि होनो आरो आखायाव लादों बिथाङानो जाहैबाय रमेश बर' आदा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खालामबाय लोगोसे बिथांखौ बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खालामहरबाय दायो जा जोंनि मेन थांखि जा गेवलां मेल